Hello friends, Bodoland channel open konsebaw dayo nangtamana naideng Bodo Job Info official YouTube channel da BTC आव दिनै first time AC meeting जाबाय आरो बे जाजेननायाव दिनै गोबां खोथा ओंखारदों बेनो जाबाय शर्टेज स्टाफनि सायाव आरो लोगोसे साख्रि होसिगोन बेनो जाबाय मंडल लेभेलाव आरो लोगोसे साख्रि होगौ माने डिपार्टमेन्टआव शर्टेज जासिगोन आरो लोगोसे एनडीए गभर्नमेन्टजों सावरायगोन बेनो जाबाय सीएम जों बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों दा बेखायनो ससे भिडिअ क्लिप नोंथांमोना नायग्रो अब्ला गासैबो क्लियर जागोन जे BTC मा जादों आरो जायाखै दा गोबाव खालामा जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हायो दायो जों फैबाय CSB पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो जों गोदान नटिस मोनथ'वाखै नाथाय जों गोबां आसा खालामदों जे नभेम्बराव गोदान अफिशियेल नटिस फैगोन एबा जिनोखि पेन्डिं थानाय बे खामानिया जानो गोनां दङ खारन गासैबो डिपार्टमेन्टआव ओरैबायदि स्टाफआ शर्टेज जाबाय आरो लोगोसे नै दाबावैनो एडिआरआव गोबांथार गाबोसिगोन एडिआरआव साख्रि मोननाय दङ थ' बिसोर ओंखारबावोबा गोबां प्रब्लेम जागोन डिपार्टमेन्ट वाइसआव मानसियानो गैला थ' बेखायनो बुंदों हाग्रामा बिथां महिलारिया जे बुंदों जे शर्टेज स्टाफनि थाखाय माखासे खामानिया माने स्ल' जायो होननानै दा बेनि सायाव ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन आरो शर्टेज स्टाफ होननाय लोगो लोगो इनडाइरेक्ट बुंदों जे माने साख्रि होनांसिगौ बाथ्राखौ आरो नाथाय डाइरेक्टलि बुङाखै साख्रि थिसनगोन होननानै नाथाय मोनसे खोथा बेरखांदों बेनो जाबाय मंडल साख्रि स' मंडल साख्रि होगोन आरो बोरै होगोननो मानि थाखाय होनोब्ला जे बिथांमोना दाखालि बावै जिथुनाखि इलेक्सन जादोंमोन ना बिनि सिगां हानि पाटा होगोन होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन दा बेखौनो मावसिगोन आरो बेखौ 2026 एसेम्बलि इलेक्सन सिगां मावगोन दा बेखायनो नैबे R-CCC ट्रेनिं लानायफोरखौ मंडल साख्रि होगोन जायनोखि बै समाव बे कर्सखौ लादोंमोन नाथाय साख्रि मोनाखैमोन थ' बिसोरखौ माने टेम्परारि हायर खालामगोन एबा कन्ट्रेक्चुएल बेसिसआव साख्रिखौ टेम्परारि होथ'नाय जागोन आरो नाथाय पार्मानेन्ट नङा बे जाबाय खालि मा सार्कोल अफिसाव खामानि मावनो थाखाय मानोना सार्कोल अफिसाव गोबां शर्टेज स्टाफ नालाय एभ्रि डिपार्टमेन्टआवनो शर्टेज स्टाफ जाबाय अब्ला बिथांमोना एसे नटिस होदों इनडाइरेक्टलि बेनो जाबाय साख्रिनि सायाव अके थ' साख्रिया होनांसिगोन दा बावैनो बारा गोबाव गैला गासैबो डिपार्टमेन्टआ शर्टेज जाबाय नालाय जेब्लासिम आरो बे साख्रिखौ होआ एबा एपइन्टमेन्टखौ होआ अब्लासिम डिपार्टमेन्टआ गासैबो स्ल' जागोन आरो शर्टेज स्टाफ जाखागोनानो बेखौ गभर्नमेन्टआ मोनथिनांसिगौ खारन जोंनि इयुथ्सफोरा गोबां नेगासिनो दङ गोबां माने टेनसनाव दङ थ' आसा खालामो जाहाथे जिनोखि पेन्डिं थानाय बेखौ नैबे नभेम्बर दानाव जाहाथे होयो दानिया बिथां हाग्रामा महिलारिया मा बुंदों ससे भिडिअ क्लिप नोंथांमोना नायदो सरकार हওয়ার পিছত হয় ফর্মালি ইসি মিটিংটো আজি প্রথম তো আমি বেলেগ বহুত কথা আছে অফিচিয়েলি সেইটোতো কোৱা নাযায় যেন হওক আমি ইলেকশ্যনত যিখিনি কোটাবিলাক হাইলাইট কৰিছে সেইটো আমি আজি ভালকৈ আলোচনা কৰিছে 100 crore ওপৰত কেনেকৈ ইউটিলাইজ কৰিম কোনটো ডিপাৰ্টমেণ্ট থ্ৰুদি সেইবিলাক আমি ঠিক কৰিলোঁ মুঠতে ইয়াৰ কাৰণে আমি টিম বনাইছোঁ আজি বিৰাট ভাল হ'ল আৰু মাটিৰ পাট্টা দিয়াৰ ক্ষেত্ৰত আমি যিমান ৰিটায়াৰ্ড পাৰ্চন আছে এতিয়ালৈকে কিছুমানে বেমাৰ হৈ আছে কিছুমানে কাম কৰিব নোৱাৰা এনেকুৱা হৈছে পজিশ্যনটো উইদিন BTC আমি 29 জন ৰিটায়াৰ্ড মণ্ডল আৰু খানাংগ পাইছোঁ ইয়াতকৈ আৰু আমি এতিয়া কি ভাবিছোঁ যেহেতু মেন পাৱাৰ বা আমাৰ যেটো ষ্টাফ সেইটো বহুত শৰ্টেজ মাটিৰ পাট্টা দিব লাগে যদি লাগে তেতিয়াহ'লে ষ্টাফৰ খুব প্ৰয়োজন সেইকাৰণে আমি 200 জনৰ অলপ বেছি হ'ব মণ্ডল ট্ৰেইনিং দি পেলাই চাকৰি নোপোৱাকৈ আছে ইহঁতক আমি আপাতত টেম্পৰাৰিলি আমি এংগেজ কৰিম বুলি ভাবিছোঁ মুঠতে বিফৰ ইলেকশ্যন MLA ইলেকশ্যন ইয়াৰ আগে মাটিৰ পাট্টা দিয়া যেটো কাম সেইটো আৰম্ভ হ'ব সেই দুটা মেইন আমাৰ আৰু আমাৰ অহাকালি CM ছাৰৰ লগত CM ডাঙৰীয়াৰ লগত আমাৰ এটা ডিপাৰ্টমেণ্টেল ৰিভিউ মিটিং আছে स' दायो नोंथांमोना खोनाबाय आरो गाबोन CM जों स्पेशल मिटिं दङ बेयाव जिनोखि थांखि लायो बेनो जासिगोन आरो बिथाङा जुदि CM आहाय जुदि साख्रिनि खोथाखौ जुदि अर्डार होयोब्लानो थ' माखासे प्रसेसा जानाय लामायाव दङ मानोना दाथ' मिथिखागौ जे BTC आव NDA सरकार दा बेखायनो BJP निबो गोबां पावार दङ एबा जिनोखि हेड होनोब्ला हमना ला आसाम स्टेटनि CM आनो जायो नालाय एक्चुअलि दा बेखायनो माने फाइनान्स पावारा बिथांमोनावसो नालाय दा बेखायनो माने जिनोखि गाबोन स्पेशल मिटिंआव रिभिउ जायोबा माखासे खोथाफ्रा बेरखांगोन आरो जेब्ला अर्डार होयो साख्रिनि एपइन्टमेन्टखौ अब्ला थ' थाबैनो BTC आव मोनगोन दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट